हेलो फ्रेंड्स, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। दिनै गुबुन मोनसे आयदानि सायाव आङो नोंथांमोनजों सावरायनो सानदों। बेयो जाहैबाय जोंहा दाख्लिसो चिरां जिल्लायाव जोंनि माखासे बर' हारिनिनो आइ आफा, आदै मादै, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोनखौ जोंहा हाग्रा बिफाननि मानसिफोरा थांनानै न' बां माने एभिक्शन खालामहैदों, न' बां सिफायहैदों, बिथांमोनखौ होखारहैदों बे जायगानिफ्राय। माने दा मा बुंनो, गोबां दुखुनांथाव। गोजांनाया दासिमबो जोबाखै, गोजां बोथोर सुग्रि बाग्रि आरो बेबायदि हाग्रा ओनसोलाव गोजांनाया आरोबाव बांसिन जाबावो। मानोना बेयावहाय जेरैबो बिफां लाइफां, गुसु बारा आरोबाव बांसिन बारबावो। बेबायदि समावनो बिथांमोनखौ थांनानै जोंहा सरकारनि बिथोन मोननानै हाग्रा बिफाननि मानसिफ्रा बिथांमोनखौ स्रांहैबाय। गोबां दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। आरो खोनाबावदों बिथांमोना आरोबाव माखासे ओनसोलफ्रावबो आरोबाव बिथांमोना माने एभिक्शन स्रांहैबावगोन। दा मा जानो थांगासिनो दं, बिथांमोना सिगाङाव नटिसफोर हरखादोंना हरखायाखैमोन। दा जोंहा सरकारा जाहाथे बिथांमोन एभिक्शन खालामजानाय बिथांमोनखौ जाहाथे दोननायनि बन्दोबस्त लायो, मोजाङैनो मोजां। बेफोरखौ जोङो रायजोनि जानानै गुरैयै खावलायहरबाय। आरो बिथांमोनहा जुदि हा गैजामाराब्ला बिथांमोननो हा होनांगोन, बेखौबो खावलायहरनाय जाहैबाय। मानोना जोंनि हारिनि जोङो सोमावसारदों, बेसेबा गोबाव सोमावसारदों। बर' हारिनिनो गांनाय उखैनाय बेफोरखौ सुफुंनो थाखायनो। आरो दिनै जोंहा BTC निफ्राय BTR होननाय मोनसे सरकार, मोनसे काउन्सिल जाबाय। बेयावहाय जोंनिनो बर' हारिनिनो लिडारफ्रा सलायो। बिथांमोननाव थोजासे पावार दं। बिथांमोनहा जोंनि हारिनिनो गांनाय उखैनायखौ सुफुंनो होननानैनो बै समनिफ्रायनो समायखिरा लाबोयै लाबोयै दैदेनगिरि जाबोनाय। दिनै सरकारनि मासिफ्रावबो जिरायफैनो मोनबाय। बिथांमोनहा जाहाथे थाबैनो बिथांमोननि समस्याखौ समाधान खालामो। बयनिबो मतामत लानानै मोजाङैनो मोजां जाहाथे बिथांमोना पुनर्स्थापन जायो, गोदानै बिथांमोना जाहाथे इस्टाब्लिश जाफिनो। बेखिनिखौनो आङो खावलायहरनाय जाबाय बयनिसिमबो, सरकारनिसिमबो आरो बयनिसिमबो। आरो जाय बिथांमोनहा दा दुखु खस्थ' सहायनांदों बे सुग्रिबारि गुसु दिनाव, बिथांमोननि थाखाय आङो दुखु फोरमायहरबाय। आरो आफा इसोरनाव आरज गाबो जाहाथे जा जाबाय जाबाय, मोजाङा थाबैनो जाफिनो। आरो बिथांमोननि थांनानै थानायनि राहा लामाफोरखौबो जोंनि सरकारा जाहाथे खालामनानै होयो। मानोना बिथांमोना बेफोर ओनसोलाव थाहैदोंमोन आबाद खेथि मावनानै जानो थाखाय, नङा होमबा ना? मानोना जों जाहैबाय ट्राइबेल, जोङो आबाद मावनानै जाग्रा हारि। आरो जोङो गामियारि ओनसोलखौसो मोजां मोनो, हाग्रा सेर सेरफ्रावसो थानो मोजां मोनो। बेनि थाखायनो जोंनि मानसिफ्रा टाउन सोहोरखौ बारा होसोनो हाया दासिमबो। टाउन सोहोराव थाफैबा आन्दायोसो। जायनि थाखाय जोंनि मानसिफ्रा गामियारि ओनसोलावनो थायो, हाग्रा खाथि खालाफ्रावनो थानो मोजां मोनो। दा बिथांमोननि थाखाय जाहाथे सरकारा मोजां बेबस्था लाफिनो, बेखौनो आं गुरै खावलायहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों, जै बर' हारिनि।